मर्निं टु अल बड' क्राइम निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आगरतला बेंगालुरु हमसफर एक्सप्रेसआव अर नांदों, रावबो खहा जानायनि खौरां गैया। आसामनि सापारमुख स्टेशनआव आगरतला बेंगालुरु हमसफर एक्सप्रेसआव अर नांदोंमोन, जाय दावबायारिफोर आरो रेलवे मावख'गिरिफोरनि थाखाय मोनसे गिथावना थासारि सोमजिहोदोंमोन। अरनि गुदिखौ दासिमबो नायबिजिरगासिनो दं आरो बिबानगिरिफोरा दासिमबो जाहोनखौ थि खालामाखै। हरखाब जाब्रबथाय होग्राफोरजों गोख्रै राहा लानाया रोखा खालामदोंमोन दि अरखौ गोख्रैनो दबथायनो हायो, जाय जाथायनि आरोबाव खहा एबा बांनायखौ होबथायो। बे रिपर्टखौ दाखिल खालामनाय समाव जेबो खहा जानाय एबा जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखैमोन। नैथि खौराङावनो दङ आसामआ फेब्रुआरि 2025 मायथाइयाव नैथि इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार समिति खुंगोन। रायजोआव रां थिसननाय आरो बिथायारि समझथाय जौगाथायखौ गोसो बोनो थाखाय आसाम सरकारा फेब्रुआरि 2025 मायथाइयाव इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार समिति खुंनो थिरांथा लादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मंगलबाराव केबिनेट जथुमनि उनाव खौरां बिजोंखौ बिबुंथि होनानै फोसावदोंमोन दि आसाम इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार समितिआ 24 फेब्रुआरि 2025 खालि जागोन। बिथाङा बेखौबो बुंबावदोंमोन दि बे जथुमाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बाहागो लागोन। बेनि सायाव गिबि मन्थ्रि शर्माआ बुंदोंमोन दि 5 बोसोर सिगां जों आसामाव मोनसे रां थिसननाय जथुम खुंदोंमोन। जों दा नैथि सावराय जथुम रां थिसननाय जथुम खुंनो सानथांखि बानायदों। जों थिरांथा लाबाय दि 24 फेब्रुआरि 2025 खालि जों नैथि आसाम इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार समितिखौ खुंगोन। बेयाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ नुजाथिगोन। बे खेबनि जथुम्मायाव जों रां थिसननायजों लोगोसे बिथायारि समझथायावबो गोनांथि होगोन। बेनि बायदियै जों हादोरनि गाहाय नोगोरमाफोराव रड श' खालामगोन, बिथाङा बुंबावो। थामथि खौराङावनो दङ ब्रेकिं निउज टेरिटरियेल आर्मि थिसनथाय रेलीआ बिटिआरआव गोहोम खोख्लैदों। भारतनि टेरिटरियेल आर्मिआ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि गासै मोन 5 जिल्लाफोराव थिसनथाय रेली खुंनो थांगासिनो दं। गोसो गुदुं बिनायसाफोरखौ थियारि खालामनो थाखाय बिटिआर सरकारा प्रि-रिक्रुटमेन्ट ट्रेनिं खुंगासिनो दं। देहायारि आरो मेडिकेल आनजादफोरखौ लाफानानै बेनि उनाव लिरनाय आनजादनि थाखाय थाग-थियारि कचिं खुंगासिनो दं। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला डिस्ट्रिक्ट वाइज रिक्रुटमेन्ट रेलीनि अक्ट'फोरा जाबाय 22 नबेम्बर 2024 क'क्राझार, 23 नबेम्बर 2024 उदालगुरि, 24 नबेम्बर 2024 तामुलपुर, 25 नबेम्बर 2024 चिरां, 26 नबेम्बर 2024 बाक्सा। बे जारिमिनारि थिसनथाय हाबाफारिया बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय हादोरखौ सिबिनो मोनसे जुनिया खाबु होयो। बांसिन मिथिनो थाखाय मावख'आरि टेरिटरियेल आर्मि वेबसाइटआव नायना ला। ब्रैथि खौराङावनो दङ आसाम फुटबल एस'सिएशनआ सन्टोष ट्रफी 2024-25 नि थाखाय मावख'आरि हानजा फोसावबाय। गोबां बर' गेलेगिरिफोरा सायख'जाबाय। आसाम फुटबल एस'सिएशनआ मावख'आरि हानजाखौ फोसावबाय, जाय सन्टोष ट्रफी 2024-25 नि थाखाय फैबाय थानाय सिनियर हौवाफोरनि हायुंआरि जोलुर चेम्पियनशिपआव रायजोनि जानानै गेलेगोन। बे थिरांथाया 14 नबेम्बराव गौथुमनि सायख'नाय दालाय आफादनि मोनसे भार्चुएल जथुमनि उनाव लानाय जादोंमोन। टुर्नामेन्टनि थियारिथिफोरनि सायाव सावरायनो थाखाय खुंनाय मेलाव थिसनजानाय गाहाय कचखौ फैबाय थानाय बादायलायनायनि थाखाय मोनसे गोख्रों हानजा ज' खालामनो बिबान होनाय जादोंमोन। कचआ सांग्रां बिजिरनायनि उनाव मोनसे 22 सोद्रोमानि हानजाखौ सुबुरुन होयो, जाय आसामनि नलबारि मुकालमुआव जानो गोनां सन्टोष ट्रफी 2024-25 नि थाखाय सिनियर हौवाफोरनि हायुंआरि जोलुर चेम्पियनशिपआव आसामनि जानानै गेलेगोन। सन्टोष ट्रफी 2024-25 नि थाखाय आसाम रायजो जोलुर हानजानि थाखाय आबुं 22 सोद्रोमानि हानजाया गाहायाव होनाय बादि: गलकीपार अविनाश मेस, गजेन हांसे। राइट बेक पजिशन नयनज्योति कुली, आबु उस्मान आली। सेन्टार बेक पजिशन बिष्णु राभा, टुटु ब्रह्म, सुदेम औवारी, बिबुं नार्जारी। लेफ्ट बेक पजिशन कपिल बर', बिलोचन दैमारी। मिडल फिल्डार राहुल दास, सुदीप्ता कनवार,
Sangasan Saikia, Subham Setri. Left winger position, Sandeep Tapa. Wing, Bipanjoti Laskar, Jerry Pulmete, Aman Setri, Berdang Boro. Forward, Orang Narjari, Dipu Mirta, Joydeep. Bodo Crime News 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।